이렇게 갔다 오세요. Mau berapa kali dia? 뭐지 가보러 나거리에다 하? 아이가 뭐 어떻게 처음 나서 이상 뭐 땅이 처음 가면 안 가면 아니야. 여기를 섞어자. Ang cycle korang bike korang kanai mali yang gak bagi lima hap tangga wajah bela. Ni aku kai buru kai, ngai kai bela mana je sok lai mana. Abo tamu sobai tamu gudung gadang kai bela tamu katam soka. Itu sasi buruan. 브로콜리 깨 Enggak yang kader sana sobai. Enggak apa kai ini kok, nggak tahu dong sobai kau pukul balong long. Mau jangan mau cuma jangan sih ya kalau tiap hari kita sama dia loh. Enggak pak, kalau kita sama kayak kalau kayak dulu korok, kayak dulu. Kutung akan kutung kita bisa boleh ambil tindak itu kan ini. Daging kok baik kata, daging baik kok pada tempat beberapa. Mereka tak kau sihna. Mereka tak kerja. Hello. Hello. Ini tunggu ada yang tahu. Oh, biji ketemu biji. Tahu. Kosil. Ini pun deh. Kosil kan tu apa? Mana je? Karen. Lita ni. Sibuk kan? Nopon bermalah je. Tong keting. Apa dia kata? Dogo story tu. Kamu immediately move kayak sama nih. Jadi ton ya udah. Di orang tahu nanti bisa dapat tongko. Apa tu nih stres? Kamu ya apa tu orang Khowai yang umur kita kata. Minister sih kalian satu minister. Kiri satu. Application sarabo
आं बिदि खालायखा मियाफ्राव गासै गथ'नानै थांखा जों गथ' साइमोनाबो मियाफ्राव CPM गासै प्रग्राम दंमोन दिनै आं अमनो साना मोसौबो जों जतनो शान्ति नायगो आं बेलायखौनो दुखु नांखा आंनि पार्सनेल हिसाबै जाहाथे माहाय भबिष्यत आंथुम आबानो जों सरकारि भाबे जों एनकरेज खालायनाय आं DM नोबो साका SP नोबो साका प्रपार एनकरेज नांथुम ताई जर खतिंमानि आबो खतिपुरन तिरना बाय चेष्टा खालायनाय आं तहसिलदार नो साका DM नो साका बरखौ एनकरेज खालायनाय एनकरेज खायै जेबरनि खतिपुरन आबार आं चेष्टा खालायनाय आंनि व्यक्तिगत भाबे आं बेलायखौनो दुखु नांखा अमाहाय जुदि लसिंग अफ प्रपार्टी जे क्षय क्षति माने बेलाय हामिया जों परिबार कायसा बुलायमान किन्तु अमाहाय नक सुसामारक गाबा बेलाय जाया जेखुनु पार्टी बखायथुम जों साइमान पार्टी को हामबोतनाय हामिबोतनाय फियाबा जों अमाहाय मारनो केबो जों अमन हामजा गया जों साइमानो बनि बागै आं तिनि बेलायखे तंथौजालि आंखा अम दुर्भाग्य गथना जाहाथे भबिष्यत ताहा अमहाय तांथुम जों साग गायसा ताखुबाय ताकुब जों साग बायसा अमहाय माने जाया बनि बागै आं गयनाय एलाकानि बारावनो जत्तनो जों हामसामा दंलायनाय जों अर फुङा आइखौनो जों नुलायो जत्तन जों जाति गायसा ताकुब बुकुब जों अरनियाव अम गयनाय जेखुनु पार्टी बखायथुम पार्टी कतरिया जों सिगां एलाकायाव शान्ति दंहांखायसि उन्नति नाय शान्ति करिखौ उन्नति यांनाय तैबा आं गयनाय बाजार कमिटि में गयनाय आं टाउन साकावरनि बाजार कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बरन जे कर्मकर्ता रक आं वय माने लांथुम बरताम अभियुक्त दं आं बरन साका जाहाथे तेवाइसा हायनो बाजार खुलखौ चावो आव जतनि सार्थे एलाकानि सार्थे बनबा आं बाजार कमिटि मिटिं खायनाय आं हेसे मिनिस्टार अ एलाकानि आं जत्तनि hamkurai नायगो केबनो खथिंथुं आबां नाया ते जाते जतनो प्रपार जस्टिस मानथुं आं निउट्रेल लेबो सामतांनाय और कोनो निनानि करि आं जतनो अबनो कयनाय आं हेसे ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार आं ओवरऑल निबागै आं चिन्ता मा खायो मुलुग आं कयनाय जाते ओंगै थांखाबो दुर्भाग्य जाते भबिष्यत अमहाय तांथुं आबान आं कयनाय आंनि जत्त सिख्लारक आंनि जत्तनि ताखु बुकुराव आं कयनाय जों सागबायसाक अमहाय माने बेलाय जाया बनि बागै आं बेलायखेनो आनफर्चुनेट सिचुएशन होनना मा खाखावो जाहाथे भबिष्यत अमहाय तांथुं हामलाय चाम्पाहर बाजार और खामखा सुजित देबर्मा मने खामखा राकेश देबर्मा गणेश देबर्मा अलिंटन देबर्मा ते दीपेन्द्र देबर्मा ते बिदु कुमार देबर्मा ओके बाजारक बर खामखा 6टा दुकान खामखा ते नगेन्द्र देबर्मा मनखे नक खामखा होनखनावो आबां थांनायनाय और प्राय 7टा नक खामखा आबोते जों जे मानसाक जों सरकारनि हिते साजुखायनाय हमन आं बारबानो सावो हमबले अनफर्चुनेट म दुर्भाग्य जाते माहाय भविष्यत तांथुं आजके चाम्पा